Oh, Happy New Year! अरे Happy New Year! Happy New Year! नोंनि नोम्फानि हाबा जादों? हा? नोंनि नोम्फानि हाबा जादों? अब्ला माखौथो रंजा मा हेपि निउ इयार बेलाय हा मा जायो बिदि होननालाय हा साला दासिमबो कर'ना भाइरासआनो जोबाखै हा आरो माबा गान्दा भाइरास मैदेर भाइरास माबा हान्था भाइरास फैगासिनो दङ गोदान मिथिबाय नोंहा हेपि निउ इयार साला थांफिनदो लकडाउन जाबसिगोन बावला मिथिबाय दलर हाबसिना थाबाय थालाय न' सिङाव ओइ मा साला हेपि निउ इयार नोंनो हा